खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 1 एप्रिल 2022 इं शुक्रबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि मोजां मोनलायनायनि बान्दोआ गोरा जागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। वृष राशि माबाफोर मोजां खामानि मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय दिनै गोथार सान। मिथुन राशि जानला मोनला खोथा बुंलाबायनानै जेंनायाव गोग्लैनो हागौ, बारा बाथ्रा रायज्लायियानो मोजां। कर्कट राशि मानिबा थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ, गोसोखौ धैर्य हमनानै थानांगोन। सिंह राशि नखरनि सोरनिबा दुखु गोनां खौरां खोनानो मोननो हागौ, गोसोखौ सान्ति मोननाय नङा। कन्या राशि फालांगि मावनायाव मुलाम्फा मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। तुला राशि मोजां खामानि मावनानै मुं गोसारहोनो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां, गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि देहायाव माबाफोर बेराम सिखांनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्राङै जानांगोन। धनु राशि गोब्राब थासारियाव गोग्लैबायनो हागौ, जेरैथिंबो नोजोर होनानै सांग्रां जानानै थानांगोन। मकर राशि गोसोखौ गोहो बोलो दिन्थिनानै सुथुरखौ फेजेननो हागोन, मोजां थासारि। कुम्भ राशि खामानि मावनो लानायाव गुलुं गुजुं नुजाथिनो हागौ, सांग्राङै मावनांगोन, गोसोखौ हमथा। मीन राशि दिनैनि दिनाव आराम खालामनानै थानो हागोन, गोजोननायखौ मोनगोन, मोजां सान। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।